हेल' लोगोफोर, खुलुमबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। दिनै लक्ष्मि फुजाखाय बाथि सावनो नागिरदों आङो। नायलांदो होमबा, थोदो बिदिबा। ओरैनो फिसा खालामबाय आरोना, बांद्राय मोजां साजायासै। ओरैनो गोसोखौल' सान्थि मोनथोंसै खुलुमनानै। A few moments later. दा नै फुजा होखांनानै प्रसाद जानो नागिरबाय आरोना। बेलाय प्रसादा नै लक्ष्मि फुजानि एसे फुजा होबाय। बारा देखायबाय थानो हायासै आं लोगोफोर। दिनैनि भिडिअ'खौ आं बेयावनो दोनसै होमबा। जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच। बाय।